गिबियावनो आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायबाय आरो जोबोद सोमोनांथावना आरो गिथावना नोंथांमोन आङो बिराद सोमोनांबाय। दायाव बिराद गिथावथाव आं मोनसे एम्फौ नुदों। बे एम्फौनि दारै बे एम्फौआ न'आव थायो ना हाग्रायाव थायो बिनि थाखायबो आं नोंथांमोनजों सावरायगोन आरो जोबोद गिनो गोनांबो आरोना। बे एम्फौनिफ्राय गोबां माने गोदान बेराम फैदों आरो बेबादि एम्फौआ बोरै जोनोम जानो मोनखो आरो मा एम्फौ जाखो दा बेखौ जों बांसिन मानसियानो मुं लानो मोनाखै होमब्ला बेयाव मोनसे मुं मोननाय जादों। दा नैबेयाव माखासे बर'नि लिरनाय दं। बे बर'नि एलार्ट माबाखौ आं नोंथांमोननो फरायनानै खोन्थागोन आरो नोंथांमोना आं गिबियाव नोंथांमोननो खोन्थाग्रोयो। आं साननैसो फेस भिडिअ लाबोनो हानाय नंला, बेबायदिनो बयसजों नोंथांमोननो एसे फोरमायनो सानदों। दायाव मिथिनाय बायदिबा एसे मोनदों। नै दार्जिलिंआव मोनफैबाय नैबे एम्फौआ आरो प्रधान नोगोर आरो सिलिगुरि। दायाव बर'नि लिरनाय दं निरुबि फ्ले एम्फौनिफ्राय सांग्रां जा। जोंनि बर'आव नोलो एम्फौ होननानै बुंग्राया बे एम्फौआनो नामा रायजोफोर? आंनिबा नङा, नोलो एम्फौआ दैयावसो थायो। दैनि फेम्फोना जेरै आं दा नोंथांमोननो खोन्थानि आंबो नोलो एम्फौजों अरजाखांबाय आरो नोलो एम्फौ जायफोर अरजादों आं नोंथांमोननो खोन्थानि बेनि मुलिया मा। मैथा गोरलैखौ मेनानै फोननांगौ, लगायना लानांगौ आरोना। होमबाना नोलो एम्फौआ थाबनो माने नोलो एम्फौ जानाय गाराया माने मोजां जानायाव राननायाव थाब चान्स थायो। बेखौ आं बे मैथा गोरलैखौ मेनानै फोननायजों आं हामजानायखौ मोन्दों। नोंथांमोननो दा आं खोन्थाबाय आं जि बुस्थुजों नोलो एम्फौ अरजाना बिदि अबस्थायाव आं हामजानायखौ मोन्दों बेखौ आं दा नोंथांमोननो बे ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थाबाय आरोना। दा नैबे नोलो एम्फौ नङा, बे एम्फौखौ नायनानै मोस्रोमनिख्रुइ देरसिन बा मोनसे एम्फौनिख्रुइ देरसिन बेफोरबादि खैजिमानिख्रुइ समान बा खैजिमानिख्रुइ देरसिन अबस्थायावसो आं नुनो मोन्दों। होमब्लाबो दा नोंथांमोननो खोन्थायो बे नोलो एम्फौ नङा, बे मोनसे गोदान एम्फौसो आरो दा लिरनाय दङ निरुबि फ्ले एम्फौ होननानै दा मिथिहोनाय मोन्दों। नाथाय गिनो गोनां आरो बे एम्फौ अरबा बा अरबावनाङानो बिनि मोदोम नांबानो बिराद अबस्था गाज्रि जायो। दा नोंथांमोननो आं फेसखौ खोन्थानो नै नायलाय बे गोदोनायाव माबादि माने आलारि हाग्रा बौबा जे बेबायदि जायोना बेबायदि अबस्था नुनो मोन्दों। आरो नैबे मोनसे मोखांफ्रा माबायदि अबस्था जाखो आरो दा आं नोंथांमोननो दा बिजाबै नुनाय बायदि मिथिनाय बायदिब्ला आं नोंथांमोननो खोन्थानो लुगैयो। बेयो मोनसे न'नि इन्जुराव बानायखौ आं नुनो मोन्दों। बेयो न'आवबो हाबो जानांगौ आरो हाग्राफ्रावबो थागोन न'आवबो थागोन। बांसिन बेखौ दा न'नि अबस्था नुनो मोन्दों। नोंथांमोना एसे नोजोर ला, उन्दुनायफोराव आरो एसे इन्जुरफोराव होग्रोनायफ्राव एसे नोजोर लाबानो जाबाय। आंथ' नुनानै एसे गिनायसो मोन्दों। दा बांसिनानो खोनानो मोन्दों मिडियानि गेजेरजोंबो दा जोंनि भारतआवबो गोसारनो हमदों होननानै आं मिथि मोन्दों। आरो एसे थाल लाबानो जाबाय। बे एम्फौनि महरखौ नायनानै नोंथांमोना अबेबा जेरावखि नुवा मानो नोंथांमोना एसे थाल नोजोर ला आरो जानला मानला दांलाबायनाङा। जोबोद गिलु बालु नै एम्फौनि सेहेराखौ नायबानो जाबाय। नोंथांमोननिसिम आं नोंथांमोननो बे भिडिअखौ नोंथांमोननो फोरमायो जे नैबे जमुना बर'आ आरो नैबे खेमसेयावबो आरो देरहाबावनाय मोन्दों। आरो बे जि जायगायाव गेलेदों दा नोंथांमोननो खोन्थायो। काजाखस्तानाव जानाय इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्ट लर्डा कापआव माने सिलभार देरहानानै माने मुं लाखिनो हाबाय आरो जों बे जमुना बर'आ हाजासे आंनिफ्राय कंग्रेचुलेसन आरो बेबादिनो मुं लाखिबाय थानो हागोन। बिथाङा गावनि देहा सोलेरखौ लाना गिनाय गैया, संखिनाय गैया। बक्सिंनि गेलेनायजों दासिमबो बे भारत हादरखौ मुं लाखिनो हादों आरो बर' सुबुंफोरनि सायावबो मुं लाखिनो हादों। आंनिफ्राय थोजासे साबायखर आरो बेबादिनो बर'नि सायावबो आरो भारतखौ मोजां मुं लाखिलांगोन। आरो बेफोरबादिखौ नोजोर लानो गोनाङा जोंनि बर' गेदेर गोलावफ्रा नोजोर लानांगोन। मानो होनब्ला मोजां सुबुंखौ बोननानै लानाया जोंनि थाखाय गोग्गानाय आरो जौगानाय आरो देरहासारनाय। बेनिखायनो आङो आरो फंसे खोथा बुंनो लुगैयो। बे समखौ आं गुबुन मोनसे नेक्स्ट भिडिअ'आव आं बुंनो फेस भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो लाना फैगोन। दा आं बुंथ'ला, एसेनोसै। जय बर' हारिनि।